हेल' सनाफोर गिबि गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दे सनाफोर ओख्रिफोर नै सनाफोर मादैया गगा मोननानै लोमजाजों मोननानै मोखांफ्रानो गोसोम जाजोब्बाय गुस्थि गोसोम बायदिसिना जालांजोब्बाय दे सनाफोर ओख्रिफोर मादैया दिनै दाखालिनो नोंसोरनो शेयार खालामदोंमोन ना गामियाव बाजै जानाय थैनाय बिनि साराद' बाहाय मादैया न'निफ्राय ओंखारलांबाय आं मैगंबो हानो थाङासै जेबो हानो थाङासै ओरैनो दान होनो थांसै दान होनानै ओंखाम जानानै फैनोसै रायजोफोर हाखु दाखु ओंखारबाय नै मादैया थांनो गामिनि लामा लामा थाबायलांगासिनो दङ मादैया हारसिङै मालाय दहायनो थांजोब्बाय गामिनि मानसिफ्रा फुङावनो मैगं हायो मैगं हानानैनो एबासिनो जाबोयो रायजोफोर दा आङो नै न'नि खामानिखौ दोनथ'नानै ओंखारनानै थांग्रोनोसै रायजोफोर नै मादैया ओंखाम जानोसै मोना दान होनानै ओंखाम जानो नागिरबाय नै नायै बेदरै खोन्थाहरदो नै मादै नै खोन्थाहरदो बाजै जाबाय जोंहा नायै बेदरै निरामिस खालामा बेखौ खोन्थाहरदो गोदोनि एसे बेदर जानो ना जानो ना जौ लोंनो नै जौआबो लाबाय जोंना गोदोनिफ्रायनो निरामिसै खुङा नालाय राजु बायदिनो थाङो माथो खालामो मादैया फैग्रोमोना दान होनानै ओंखामखौ जाबाय लोगोफोरखौ जाखानाय नुनायखाय खनसेनो मादैयाथ' मैगंबो हाफैयाखै जेबो हाफैयाखै नै ओंखामसो जानो फैदों नालाय खुगाफ्रा नायदो ओंखाम खुगाबा नै जोंहा बे एमारेमाव नार्स मावो रायजोफोर ओंखामखौ जाखांबायनो जोङो जाखांनानै नै गामिनि रायजो राजा बयबो बिदाय लानानै गावबा गाव न'आव थाङो जोंना जाखांबाथाय जाय मावनो थानाय बेल' थासिगोन बिनिफ्राय नै आलासिफ्रा फैहांबायानो रायजोफोर जोंना 12ता 1थाबाथाय जोंना सान्दाखौ सारो दे बे होनाय फैसाखौ सारखावो लामायाव ओंखारबोबाय जों गावबागाव गावनि न'आव गावस्रालायजोब्बाय दे रायजोफोर नाफोर ओखिफोर जोंहा नै मारा होनायनि बोथोर फैबाय नालाय मारा होग्राखौ बानायनो नागिरदों न'निनो जोंना नै ड्राइभारानो रोंजोबो सब জানে না আমার খাইলো দে বানাবা জানে কি কি নষ্ট হইছে ওই এখন এই যে ফালগুলা বদলি কৰিব লাগে তারপরে এখন স্টার্ট কৰিলেহে কি হৈছে দেখিবা গম পাবো না বসিনা এটা হইছে ট্রাক্টরটা ঠিক হইছে ট্রাক্টরটা তো হইছে এমনি খালি ব্যাটারিটা হে ডাউন ব্যাটারি না ঘুমাইছে না এতিয়া ওই ব্যাটারিটা চার্জ দিয়া হইছে ট্রাক্টরাबो ব্যাটারি ডাউন जादोंमोन नालाय নতুন আনিছে না কিমান লৈছে নতুন ব্যাটারিটা নতুন আনা নাই মানে চার্জ দিয়া হইছে চার্জত দিয়া হইছে এতিয়া চার্জआवसो होनानै फैदोंनो चार्ज खालामनो बेटारिया गोदान लायाखै आंनि बियायं सनाया नै बबेथिंलाय मामि नोंना बिजि थुनायाव बबेथिंलाय मा नै अन्थाव बाथाव नै सेलेन्स होनानै आखायानो बुदबलायबाय आंना बियायंआ मोजां जानानै फैबाय न'आव फैबाय नै गेलेबाय बयबो लोगोफोर फैजोब्बाय गेलेनो नै आंनि बियायंफोरजों बिसोरबो किसना बिफाया थांनांलायबाय गैला लायनोनो मोनासै रिलिजआव बिमायंसो लानानै फैबाय बे खुगायाव मा जादों मा नै खुगायाव मा जादों बे मेथाइ जानायसो ना आंनि बियायं सना एखिया गेलेबाय हामलायथारबाय खावलाय गिदिर गिदिरानो हरनै दोननांबाय दे रायजोफोर आइ आफायाव दा मोजाङानो जाबोथारबाय गेलेबाय एबार लोगोफोरजों खुसि जाजोब्बाय जोंनाव माइ हाग्राफोर फैदों कयजन আছে আপোনালো পাঁচজন আছে যোৱা বছৰৰ না আগত বছৰৰ কাটিছে আমাকৰ পাঁচজনে না দে এই বছराव नै गावसोरनो फैबाय जोंनाव सोंफैबाय हाग्राखा नालाय बिसोरो जोंनाव रायजोफोर কিমান কাটিব বিঘা হা 10 পালা নহয়
नै 12 फाल्ला नांगौनो रायजोफोर 1 বিঘাটা সব ফাঁকিছে এটা খাটিয়া আর ওই পিছত খাটিব লাগিব এটা হ্যাঁ যি আছে ইয়াত এইফালে তো 2 দাগ আছে 12 বিঘা মান আছে 2 দাগ মিলি আর ইয়াতে 1 বিঘা সব খাটিব লাগিব দে মাহি হ'ব আৰু বেলেগৰ কৰিব নালাগে এতিয়া ক'ত কৰি আছে হ্যাঁ गामियावनो हागासिनो दंनो रायजोफोर बिसोरखौनो जोंहा जोबजासिम बन्दबस्त संखानोसै दे थिगै हैसै दे बन्दबस्त तामुल खा दे गय होबाय बिसोरनो नै रायजोफोर ওই বছর কিবা না আগত আগত ফাঁকি সব আগতে ফাঁকিছে না আমার এইবার একে আগত হইছে আগত বছরত देग्लाय मानोबा थाब थाब मोनजोबदों माइया मा बोथोरानो जास्लाबासै जोंना बिदि मोनफेरामोन आथिं आखाइ ख्रुब ख्रुब मोननायनि नै आं फार्मासियाव मुलि लाबाय रायजोखौ 30 टाका जा गगाबो मोनदों आङो सिं सिं लोमजानो ओंखारनाय सुखा सुखा मोनदों खालि हासबेन्डनि बायनाय लंपेन्टनानै बेहाय सुनो होदों मेट्र' टेलराव मोजाङानो जादों खोमा सुनाया मोननैमोन नालाय नै सुनो हाबाय दिनै लांफैबाय ঠিকই बनायसै তো दादा साइज वाइज फिटिंर কাৰণে কোনো सुग्राफ्रानो मेरला दङ नै रायजोफोर लांनोसै ঘৰত যাই চাব লাগিব না পেকিং হৈছে না হোৱা নাই फिटिंग হ'বই নিশ্চিত সেমে দেখা যায় না আমাৰ কাম একেবাৰে সলিড সলিড না সলিড হ'ব লাগে না নিশ্চয় না না আইরন একো কৰিব নালাগে এখন मोजाङैनो सुदोंबोदां रायजोफोर नै सुनायखौ समायना नुदों केमेरा दखानाव सार्ट नायनो होननानै फैबाय जोङो रायजोफोर हासबेन्डजों आंजों क'क्राझारनि फसायनाय मोनासैनो रायजोफोर आं बेखौ लानोबा लादो होनदोंमोन बे मोननैनि मादाव मोनसेखौ बेना जानला मोनलाखौ फसायथारा सिम्पोलसो नांथारगौ दा गाव लायोना लाया मोनथिसिगोन दे रायजोफोर बासिग्राफ्रा मेलायानो दं नैबेखौ लानो नागिरबाय रायजोफोर दानिया असायानो आं नैबेखौबो मोजां मोनदोंमोन बेखौबो लायानो आरो बेखौबो मोजां मोनदोंमोन आङो बेखौबो मोजां मोनदोंमोन खिन्थु बे कालारफुल बुस्थुखौनो मोजां मोना नै बेखौ लासिगोननो गावनि गोसो बायदि लाथोंसै आंबो मोजां मोनदों मोननाया बेखौबो उखौ लानो नागिरखो बेला उखौ लानो नागिरखो काटू ना खाली सेट करना पड़ेगा ये कितना है 799 7 डिस्काउंट में कितना आएगा आगे वाला काटना डिस्काउंट में कितना आएगा 750 पड़ेगा ये क्या कंपनी का है शर्ट हाइफेन हाइफेन क्या लिखा हाइफेन लिखा है चाउमिन दखानाव नै चाउमिन लानानै थांसै गथ'फ्रा बिहरदों मोनालायबाय भिडिअखौबो आं बारा गोलाव खालामला दे सनाखौ आं एसेयावनो फोजोबनाय जानोसै दे ओंखाम जानोसैबाबो चाउमिनखौनो जानो दावराव जाबाय थायो बिसोर गथ'फ्रा